मोजां थयोनो ब्लाउस गोनां बियो एसे खमावनो हरगासिनो दं ओरैनोथ' 35 नि कास्टमारफोरजों जेरै मिलायनाय दामफ्राबो एसे बिदिनो खालामना हरो आरो हेलौ रायजो राजा नोंथांमोन आङो दायो दंफैयो जाहैबाय काजलगाव टाउनाव माने टाउनानो बुंजासै आरो दा बेवहाय मोनसे मोजां जि जोम दख'ना बायदि बायदि मोनग्रा दखान दङ बेखौ आङो नोंथांमोननो एसे देखायलांगोन आंथ' बेबायदि दख'नानि भिडिअ लाबोफैना नाथाय दिनैहाय एसे नोंथांमोननो देखायलांनायसै आरो नैबे जाहैबाय बेंटल दावखोग्रा अट' स्टेन्ड जाहैबाय इयो ओमफ्राय बे जाबाय राजा लामा बे गोजौनिया ओमफ्राय बेयावनो साखाथियाव दङ जाहैबाय दख'ना दखान बेनो जाहैबाय MS माहि दख'ना स्ट'र नोंथांमोना मोखाङाव बेबायदि दख'ना गानहोनानैहाय मुसुखा फसंना दोननाय नुगोन आरो बेयाव साद्रि आर'नाइ बायदि बायदि दख'ना आलायना दोनो मोखाङावहाय बेयावहाय सेन्देलबो मोननो हागोन नोंथांमोना नै मोजां दा आङो सिङाव हाबनि माबोरै बाजै माबोरै सोलिना दं थिगैनो दं बिदिनो सोलियो दा दैज्लाङाव बिदिनो माइदिया सोलियो दाबायदियाव गरम दिनावहाय बेयाव नोंथांमोना नायनो हागोन दख'ना लकेल दानाय नायदो कालारफुल बर'नि ड्रेस बायथाय कालारफुल बा नुखायो सासे बुरै बिमाया गानबाबो गोजाननिफ्राय सिख्ला बायदि नुहरलायखायो बेसे दामनि बेखौ खुरसा खोन्थाहरदो दे ओरैबो बेगासिनो आर'नाइ साद्रि ना मा जाखो दख'ना साद्रि सेक गासिनबो गासिनबो प्लास्टिक पेकिं नायदो ओरैबो दायो जों दख'नानि दामखौ एसे मिथिना लानोसै मालिकनिफ्राय माबायदि जानाय नङा बारा मोजां थयोनो ब्लाउस गोनां बियो एसे खमावनो हरगासिनो दं ओरैनोथ' 35 नि एसे खमाव हगारगोन आरो बेखौ दा 3500 1500 खमाव हगारगोन दा बेखौ खमाव हगारगासिनो दङ अफार हगारदों माखासे लकेलफ्राबो बे लकेल माइदि गोनां माइदि गोनां अफार हगारला बायदों हगारलाय बिदियाबो जा समायोलै नैबे ओमफ्राय गोमो खेवनांले खांख्रिखला आगर आमखरा आगर जाहैबाय इयो खांख्रिखला ओमफ्राय नैबे माइदि गोनां गोजा मोजां नुखाथारोना गोरालायनो नैबेयो ओमफ्राय मोनसे नैबे जोंनिथिंजायनि आरो लकेला रं खारलाबाया मोजां आरो बे लकेल दानाय रोजाथ' सियाबो ओरैहाय चिराङावनो दानाय आरो बेयो मोजां कालार खालाबाया बिसिनि लाइनफ्रा खुन्दुं आरिनिया मोजाङानो माराबो मोजां होखानाय आरो दङ लकेला मेरला दङ बे दामा बेसेथो फैयो खोन्थाजोबनो हाला लकेला ओरैनो खम दामनिबो दं दामिबो दं मोनसे आगर गुबैयानो 24, 25, 26 बिदिनो जालाङो 100 बा 2500 बा 2200 2300 बेफोरबायदि जालाङो आरो सिनायजिसो ओमफ्राय बिदिफ्राथ' खमनियानो 1800 इदिनि मोनलाबायो बा 1800 बा 1700 इदिनो दंलाबायो बिदिफ्रा खम आरो 2500 2000 इदिनि दंलाबायो गोदान कालेक्सन फैनाय जायफ्रा काजलगाव बङाइगाव फैयो नोंथांमोना हाबलांब्लानो जाबाय नैबे बाजैनि दखानाव बे बेंटल बास स्टेन्ड अट'बो जमा थाखायोबोनो आरो सिख्लाफोरनोबो सेन्देल लाफाखाबाय सिख्लाफोरनि थाखायबो माबायदि सेन्देल नांगौ नायदो नोंथांमोना बेयावहाय दख'ना हेनानै दोनदों प्लास सिङावहाय ओरै फारसेनिखौ नायनो हागोन नैबे मुनायाखौ जा मोजां नुनो सिख्लाफोर लाग्रा नामालाय सिख्लाफोर लाग्रा नै गथासो नामा जा मोजां नुदों सेन्देलबो नागिरखायो नालाय सिख्लाफोरखायनो खालि सिख्लाफोरनिल' कालेक्सन आरो बेयो सिख्लाफोर जेनेबा सिख्लाफोरबो नंला हिनजावफोरनि जाहैबाय आरो हिनजावफोरनि हाबा जानाय हाबा जायै गाननो हाबाय बेनो रायजोफोर जायफ्रा
लकेला दङ दिन्थिजोबनो हानाय नङा भिडिअ'आव ओरैनो जाखिनि एसे एनै देखायबाय बेयाव पेकिं खालामना दोननाय नुदों नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना गोसो बायदि माखौ लानो गोसो लानो हागोन आरो जायखुनु मा ब्रेन्डखौ नांगौ मोनजोबगोन नन ब्रेन्डबो मोनगोन ब्रेन्डबो मोनगोन गासिबो अलरेडि दंजोबो फैबानो मोनगोन आरो कास्टमारबो फैबाय रायजो राजा नोंथांमोन आरो गासिबो बुरि सिख्ला जायफोरनाखि आइजोफोरनि गानग्रा जोमग्रा बे दखानाव मोनजोबगोन नोंथांमोना जायफोरनो नांगौ बे दखानावहाय हाबनानै लांबानो जाबाय आरो हौवाफोरनिबो मोनगोन जाहैदों गामसा आर'नाइ कट बेफोरबायदिखौ बे दखानाव मोननो हागोन जायफ्रा लानो गोसो नोंथांमोना फसायो हामजायो बे दखानाव हाबनानै लांबानो जाबाय कास्टमारखौ मा बुंनो सानो फंनैसो बुंहरदो दे कास्टमारखौ ओरैनोथ' कास्टमारफ्रा ओरैनो बेंटलनि साइडनि ओरै खैला मैला साइडआनो बांसिन फैखायो आंना बिजनि साइडआनो बांसिन फैखायो फैनायालाय बर्थमान फैयो मोजाङैनो एसे सोलिगासिनो दङ मानसिफ्रालाय मोजांखौनो मोनदों लांदों दामफोरजोंबो माबाजों मिलायो होननानै मालाय फैयो फैनायालाय सोलिसाबो दालाय बर्थमान कास्टमारफोरजों जेरै मिलायनाय दामफ्राबो एसे बिदिनो खालामना हरो आरो दा आंबो काजलगावआव दंफैयो नालाय बे काजलगाव डिसि अफिसाव एसे खामानि दंमोन बेयाव फैनाय नामैनो एसे हाबनानै बाजैनि दखानखौ दिन्थिलांनाय जाबाय दा रायजो राजा नोंथांमोना जायफोरनो नांगौ जायफोर खोलाहा नामायबोयो काजलगाव नामायबोयो हाबनानैहाय लांबानो जाबाय आरो बेनोसै रायजो राजा नोंथां